लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू आवर चैनल पीबी क्रिएशन सो दिनैनि भिडिअआ जागोन जे जोङो शुटिं खालामनायखौ नायनो थांगोन आरो ना आदामोना आरो भिडिअ एलबाम खालामदों सो बेखौनो नायनो थांनो नागिरदों सो जोंनि भिडिअ इन्टारेस्टिं बानायलांबाय थादो लोगोफोर थुदो बेखौ लाना नोंलाय बासि नासिनो दोन Hai, nih जोङो थाव सोदो पानेरि दिपुआव Oh, but this is my bro Idul. Udalguniफ्राय भाराव लाना फैदो बेखौ 300 भारा लादो ड्राइभार नामा बेयो पलुसनाव खामानि मावो फायामोन दिनै आं जबरदस्ति लाबदो मिथिबाय आरो कमेन्टिं मी एन्ड उनथिं दंखायो नुरा नैबे मिस्टार जोंनि पाटेल सार ओके बेयो रुपसिंगा दानि फंबाय आं जबरदस्ति लाबदो बेखौबो आङो हुदुमोन शुटिंआव They are my sister. Borno di sini. Juga butuh nalap jange. Amrai hoitu ang mendinga no munia mana nama sanne. Aru ang ni jate production sih. Maritin. Aru jate bisa support kalamu. Segan karena butuh nalap jange. Jwngdao production and metode nama jabai. Nungni kontong bijau ni Sobai bima. Aru Nayan singer. Aru release jagan next week. Ektora जोंना bro Mr. Bikram Z. Bika fan channel. आरो बियो एसे माबा एक्टरा जोंना बानायगासिनो थायो बिना प्रडाक्शना एसे बेलेग मोनो मामोन बिना दा बिक्रम जित बसुमतारी सिगां बिका fan channel बियो माबा स्टुडिअ बानायनानै बेलेग भिडिअ बानायबाय थायो एक्टरा इनफ्राय गासिबो जास्ट लाइक खालाम जों शुटिंआव थांगासिनो दोङो शुटिं जागासिनो दोङो जोङो दा बनन्टिधार आइलेन्ड बेयाव थांगोन नायबाय थादो एन्ड please like and subscribe and comment. Bye. Bodo. Masa. Logoफोर नै shooting बेयाव लागोन दा बाला गेजेर गेजेर दैमा गेजेर जोंनो बिसोर फिक्सना मोनदों नङा जोंनि प्रजेक्ट लाबा बिसोर बेलेगाव थांनो मोना बेयावबो लायानो जोंनिया प्रडिउसारा मिस्टेक जाबाय दै दा ओइ नै जोंना एक्टरनि गारिया सिगां थांगासिनो दोङो बेहा सिप्रा एक्टर जोंनिया फैसा गनो नागिरा बिनिफ्राय नैया नैबे जोंनि माल रोगाग्रा बेनिफ्राय नैया जोंनिया एक्ट्रिसा दे जोंनिया एक्टरा मोनफैबाय एन्ड कोरियोग्राफार नैबे जोंनिया कोरियोग्राफार मिस्टार बिजय गामसा गाननाय जायाखै नोंनि जायाखै ओमफ्राय नैया हिमानि मेकआप आर्टिस्ट एन्ड प्लास गन्थं बिजौनि सबाय बिमाखौ बे खिथिबा मोजां नुनांगोन आरो ने आखाइजों खिथिना हो थेंक इउ जों लकेसनाव मोनफैबाय सेटआप बानायगासिनो दोङो एन्ड नैया जोंनिया साइड डेन्सार इसोरखौ सिख्लाबाबो गामसा गानहोदो जोंनि साइड डेन्सारफोरा मोनफैबाय नैया साइड डेन्सारफोरा सिख्लाबाबो गामसा गानहोजोबदो नैबे आंनि जारौ सना
नङा कामिं एक्स बिखौ गामसा गानहोदो जोङो नैया अखार बुसिगोन बियो ओमफ्राय साइड डेन्सारफोरा रानथाबजोबना दोङो ओंखाम मोनजायाखै माथा साथा ओंखारला नैया गथाय मोखां खामब्रें जाजोबना दोङो ओंखाम उखै खादो बिसोरो ना फाटबु लाखि ना लाखि नै खासे सालाय गलायबाय बिथ' बारा रानथाबना थानाय बायदि मोनदों आङो खसे आमार गोनां गैखाया आं सेस्था जादों बेबस्था खालामगोन आं टेनसन ला ओमफ्राय जोंनि मेन ब्लकारफोरा दासो गारिफ्राव ओंखारदों नै बा नै दासो try bini ne? Ayo. Kari sore ne? Bina kan ne? Agum kan ne? Ini, agum kan ne? Oh yes. Ini bisir kan yang oंखारबोआखै बिराद दादागिरि बिसोरो दादागिरि बारे आइ लकेसन गना जानु सुदे खिथु जोङो दा शुटिंआव दंबाय थायो शुटिंआ जागासिनो ओमफ्राय जोबाखै मोनासिगोन आरोना दा 4:23 जाबाय ओमफ्राय जोङो दिनै न'आव थांनो मोननाय नंला माने गाबोनबो शुटिं दङ ना थालांसै आरोना स' दा सानदुंआ दोनबाय Stop. ओमफ्राय नै जोङो दा शुटिं खालामखांनानै फैबाय आरोना शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय ओंखाम उखैदोंमोन ओंखाम जाथ'ला माबा मोनसे जाना लानोसै जानानै ओमफ्राय जों सेकेन्ड डे शुटिं दङ दिनैथ' न'आव थांनो मोनखानाय नंला सेकेन्ड डे शुटिंखौबो जोङो भ्लग खालामनानै नोंथांमोननिसिम लाबोगोन स' उदालगुरिनि मिनिस्टार मा नाममोन मा सरन नङा बे रियन रियन लुयो सोरबा सिनाखि मोनबा 5,000सो बिनांगोन ने सार शुटिंनिफ्राय फैदो गारि गंसेबो सिनाखि गैया खिन्थु मानो लाजिनो मा बिखौ लाजिबा सेस बरबाद इदिनो चलो एन Oh, tama dia. Ro, mau intitulo eso, lo tulis ro. Restaurant or restaurant Haba, di makuci haba. Apa bye? Masakan bukan? Satu ada bukan? Masakan nengtang apa le? Ada mana makan dan siang? Mana tu? Kalau lebih boleh ni satu le. Masakan? Nani? Ai suka senang ni. Oh, jangan deh. Zeng baik kapal pergi tu jangan. Deh. Mesti ayo. Zeng. Thành không? Which one are you? Chẳng có lắm không? Đúng đang ở. Đang hương ở. Dạ nó xây cái gì ra này làm à? Thế giờ? Dạ. Sebab goblo mabar rantam na tanai bedi sitabai tadenia. Mabar dor masur bangunak nama kali puja ni
Ha? Moजां ला मोजां ला Kali fujani monterakhai nama? Gamen जागोन ना खालि फुजाया Bintu, malah rantamna थानाय बायदि नांदों मानसिफोरखौ नै खासेथ' मबाइलाव मेसेज गेले गेले फाग्ला जाबाय नामा? माने जादो नुजादो नुजादों